Corona tamni ereng kirinai joto baksa gadalei bono जों मेजेन्डनाय अशानि तेरो खाफियोगै थांनाय अशानि मताय नग बायाब बाय मालायनाय कक लाम सालायनाय फिया 6 फुट चालै बायाबनो लामसकनाय बुसाक नांयावै ते हैंड वाश बाय याक सुनाय गाहाम खलायै याक बुकचा बाय मखांता तांगदि कोरोना नो मेचेनना बागै मास्क थुबुय तंगदि सिगारेट गय खयनि याकारदि कुचुकफुरु एबा हाइचुकफुरु रुमाल हायाखेबा कनिनो सामुंगो थेपादि अरो आरो खुक्तै ताखिबिदि एरें कुथुमलाय तंगमा चाया एलकोहल गोनां सैनिटाइजार यागो फुलदि नोंबो गाहाम तंदि निनि खाचुकनोबो गाहाम तनिदि बेमार मानजागनाय न ता सेलेंजागदि खोना निनि नकनि केबो मानजाखाय बाहायमा तंनाय नायदि ससियेल मीडियाव पोस्ट खालायनो सिगां ताताल दे एरां चेरि नायजादि ताताल ककनो खुनजुता कान्दि हापांनि रायदानो जायखे खोनादि टोल फ्री नम्बर 1075 कॉल खाइखे बेबा ककथुम साइमानानो फाइनाय बिसिवो माओसा फाइफिनाय फिया कोरोनानो काबुई फाइदि हाफांनि रायदा पेयै तंलायनाय बायथां सिमानो लुकुनो पिरलायनाय आनि खापांनि त्रिपुरा हानि लुकुरक ओसा मोतै तेरिनि जतनो आनि खापांनि हामजाक माताय खा काहाम इयाफारो ओसानि सालरोगो कोविड-19 हाय हामिया तंहा लोगो जतनो केंद्रताय हास्ते हाफांनि सागदुक रायदा तेई साकालाय मुंनो तेई तंबाया बगै आनि कबकमु जतनी थानी मास्क किदि ताई जैसा खाइबो साकचालय तंबाय जादि कोरोना भाइरास हाय किरिमा सिंसा बेमार रखनो सागबो कातुई तंगदि ताई बुइनुबो काति रेदि आं सूर्यो आमाओसा मुतायनि रुवाई बाय आनि त्रिपुरा हानि लुकुरक कोरोना हामबाया अंथुन जतनो काहाम तंगदि साक काहाम तंबाय जादि ककथुम ते हुकुमुन नायखुंबाय लुकु हामक्रायनि बागै आवाय खलायजाक